लोगोफोर जोङो फैयै आधा रास्ता मोनबाय आधा रास्ता फैनानै जोङो एसे माने पेट्रलफोरखौ एसे सोना लाबाय पेट्रलजों लोगोसे नै माबा माबि जालागासिनो दं नै माबा जालादों जायखिजाया थांनि जों अबेसे मोनहैयो जायखिजाया भिडिअआ ब्लग भिडिअ जोबोद इन्टारेस्टिं जानो हागौ जोङो थांबाय थानाय बिदिब्ला भिडिअखौ नायबाय मचलती तरंग सी बंद पलकें तेरी उभरती लहर सी खुलेगी किसी रोज बाखुदा जब हल्की अरे बायदि हाद्रि अब्लाबो दावबायनो मोजां मोनोखाय दावबायबाय हवा से भी लड़े ये जुल्फें तेरी तूफान में गरज सी मचेगी किसी रोज बाखुदा जाने क्यों हो बे गोजों स्राय स्राय बोहैनायानो जाबाय आलायखुंग्रि दैसा बे दैसायाव सिखोना जोहोलावनि थैनि गाब नांनाय अन्थाइबो मोननाय जायो आरो बे साखाथियावनो सिखोना जोहोलावनि मुसुखाखौबो दानानै दोननाय जादों लोगोफोर सिखोना जोहोलावा बर'फोरनि सासे बिर जोहोलावमोन नोंथांमोना सिखोना जोहोलावनि सल'खौ बयबो मिथिगौ सिखोना जोहोलावनि खाम्फानि सेर सेर समायना रमायना बर'नि आर'नाइनि गाबजों आखिनानै दोननाय जादों आरो बेवहाय गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय सुबुंफ्रा दावबायफैनानै नायफैनायखौ जों नुनो मोनो। ओइ बिनि थरवाल बियो बा थरवाल सिखोना जोहोलावनि थरवाल सिबनाया अखा मोफ्लामनायफोरबायदिमोन आरो दावहा नांनो आखा फाखामोन होननानै जारिमिना जोंनो रोखा रोखा फोरमायनानै होदों। बर'नि दावहा नांनो आखा फाखा रोंगौथि गोनां डेन्जार होनबाय दा गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय बेयाव फुजा फाथाल होनायखौ नुनो मोनो नै अन्थाइ थिखांना दोनदों आरो गोबां माखासे फुजा होनायनि सिनफोर बेयाव नुनो मोनदों बेजों लोगोसे जेरैथिंबो माने फुजा होनायनि बाथौ गायनाय फुजानि सिन माने गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय फैनानै बेयाव गोबां मानसिफ्रा धुप इरि बायदिसिना लानानै फुजा फाथाल होफैनो गावनि न'खरनि थाखाय सोरबाया बिदि न'खरनि समस्या प्रब्लेमफोरनि थाखाय बेयाव फुजा होफैनाय गोबां सिनफोर दङ नै लोगोफोर जे आं नोंथांनो देखायबाय बेनो जाहैबाय सिखोना जोहोलावनि मोनसे मुसुखा एबा नेरसोन दा बेयावहाय ओरैबायदि समायना माने लामाफोरखौ मोजां खालामना होनाय जादों बेनिफ्राय जायगायाव ओरैबायदि मोजां माने दंफांनि सिङावहाय बेवहाय थानो आरो बेरायनो थाखाय बिराद मोजां सुबिदा खालामना होनाय जादों सोर सोर फैखो होननानै कमेन्टजों खोन्थाहरदो लोगोफोर आलायखुंग्रि दैसायाव सिखोना जोहोलावनि मुसुखाखौ जोङो फाइनालि फैबाय नुबाय दा जों बेयाव मानो फैदों बा नायफैदों मानो होनना बुङोब्ला जोङो बर'फोरनि गेजेरावदि सासे गोख्रों दावहा नांनो गोरों सासे बिर बर'नि बिमानि गोरबोआव जोनोम मोननाय सासे बर'नि जोहोलाव सिखोना जोहोलाव जों बेखौ नुफैबाय नायफैबाय ओमफ्राय बेवहाय गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय फुजा फाथाल होफैनाय माखासे सिनफोरबो नुबाय बेनो लोगोफोर दिनै बेयाव फैनानै जोबोद गोसोखौ मोजां मोनदों स' नोंथांमोनाबो सोरबाफोर जुदि फैबायब्ला कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरदो आरो जुदि फैनायखैब्ला फैनानै नायफैदो एक्सप्लर खालामफैदो बेरायफैदो जायगाया जोबोद मोजां बिफां लाइफां सारिगिदिं बिफां लाइफांजों बुंफबनाय जोबोद मोजां आरो जाहैबाय बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामदो सिखोना जोहोलाव मुसुखानि नामावहाय खनसे चेनेलखौ लाइक खालामनानै हरदो दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबबाय।